ढेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 24थि बोसोरारि जथुम्मा आरो सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि 23थि बोसोरारि जथुम्मा लोगोसेयैनो मिरु ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि नैथि 3 बोसोरारि जथुम्माखौ जयै फैगौ जानुवारि दाननि 20, 21 आरो 22 खालाराव सानथामनि हाबाफारिजों सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि हालामनि बालाबारि गामिनि उदां फोथाराव गाजा गोमजायै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बे जथुम्मानि गुबै खुन्थियाखौ दिनै दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव गायसननाय जायो। गुबै खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन मिरु ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि आफादगिरि फाखन बसुमतारी, सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि उदयराम सियारजों लोगोसे बानजाय आफादनि आफादगिरि निर्मल नार्जारिया। गिबियावनो गासिबो रादाब बुथुमगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो खुलुमनाय थाबाय। जों दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि आङो लेङाइ गाहाय नेहाथारि। फैबाय थानाय नैबे जानुवारि दाननि 20, 21, 22 अक्ट'आव नैबे ढेकियाजुलि आन्चलिकनि सिङाव थानाय बालाबारि ब्रह्म जुगालयआव जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि खुंगा नैथि 3 बोसोरारि जथुम्माखौ जों खुंनो थांगासिनो दङ। जोङो गिबियाव जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि गिबियाव जों जथुम्माखौ चिरां जिल्लानि निसिमायाव जों गिबियाव खुंग्रोनाय जादोंमोन। बिनि समाव जों फैयै फैयै दिनै 3 बोसोराव आगान सुरबाय। दिनै ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बिबाना जोंनि बे जानो गोनां जथुम्मायाव जोंना जोबनानै थांगोन। बेयाव जों गोदान आफाद दानाय जागोन। बेयाव गोदान आफाद दानायनि गेजेरजों जोंनि आसामनि अनगायै दुलाराय बुहुमावनो जोंनि ब्रह्म धोरोमखौ फोसावलांनायनि थाखाय जोङो सावरायलायनाय जागोन। बेयाव जों माखासे सेमिनार लानाय जादों। जोंनि दानि समाजाव जोङो साख्रि बाख्रि गैयाब्लाबो जों गाव आबाद मावनायनि गेजेरजों गाव गावनि जिउखौ माबोरै सुंथानो हायो बेयाव जों सेमिनार लानाय जादों। मानोना आथिखालाव जों लाइमोनफोरखौ नुदों साख्रिनि खिथु उन उन खारफानायखौ, नाथाय गावनि गोसो गोरबोजों मावनानै दैदेनलांनाय जिउखौ नागारनानै जोङो थाखा फैसानि उन उन खारफानाय नुदों। इजि मानि आर्निं खालामनायखौ जों नुनो मोन्दों। जाहाथे बेफोरखौ जों माब्रैबा सोदांनानै जों गोग्गो समाज दानो हायो, गावजों गाव अनलायनायनि गेजेरजों जिउखौ जों माबोरै खुंलांनो हायो बेखौ जों थांखि लानानै फैबाय थानाय नैबे जथुम्मायाव जोङो सावरायनाय जागोन। सोलिबाय थानाय जिहेथु माखासे जोंनि गथ' गथाय इयुन भबिष्यत जोलैफ्रा गाज्रि जालांनो हमदों, बेफोरखौ फोसाबनायनि माखासे थांखिफोर दङ। बिनि धर्म जुगेदि जोङो बेखौ प्रकाश खालामनानै माखासे फोसावनायनि गेजेरजों बानजायनायनि गेजेरजों जों लाइमोनफोरखौ लाफानानै बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो मावो। आरो सेन्ट्रेलनिफ्राय जिल्ला, जिल्लानिफ्राय आन्चलिकनि गाहायावबो प्राइमारि लानानै प्रत्येक जयगालयफ्राव जोंहा धर्म फोसावनाय जायो। दा बेनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय इयुन जोलैफोरनि माखासे मोजां राहा लानाय, लोगोसे मुलुगखौ मोजाङै लाखिनाय, बे खामानिखौनो जों बे जग्गा आहुतिनि गेजेरजों मावफुंनाय जायो। आरसिनि आफादगिरि जानानै नोंथाङा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ माबायदि बाहागो लाजानायखौ खुलुमबाय। दा जोंथ' ओरैनो बडि लानानैहाय प्राइमारि बा आन्चलिकआ ओनसोलखौ मोजां खालामनो थाखाय खावलायबाय थाखायो। थिग बेबायदिनो दिनै जों बे ढेकियाजुलि ओनसोलाव लाइमोनफ्रा दानि दिनावहाय माने समयसाखौ लानानै गाज्रि जाजोब्बाय नालाय, बेखायनो सेन्ट्रेल लाइमोन आफादखौ लेंहरदों जोंनि बे बालाबारियाव डिस्ट्रिक्ट अधिबेसन जागोनाव। दा बेयाव जोङो आरसिनि जानानै आन्चलिक आरो डिस्ट्रिक्टनि लोगोसे आन्चलिक आरो डिस्ट्रिक्टनि जिथुবিলাক जोंहा प्रसारकफोर, बे बाबामोनखौ जोङो मोजां मोजां बुंग्रा गियानि प्रसारकफोर लेंहरनो थाखायबो खावलायदों। आरो लोगोसे ओनसोलखौथ' जोङो आरसिनि जानानै लाइजाम हरजोबखाबाय। माने हानायमानि गामि दरसेनिफ्राय जोङो 15 जन खरि आइमोन बा बाबामोन आरो बिनि अनगा बारा हायोब्ला फैनांगौ होननानै जों आरसिनि जानानै माने खर' गंग्लायै माने खावलायहरनाय जाबाय आरो।